दाउ सोमनाय माबा खेराहि मोनसेया खोमायानो गैया आरोना बिनि काहानि दं गाइसफोर नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगासिनो दं आरो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनै माहाय गोदानै बेलेगै बुंनो नायदों माने हदायनो हब्रा हब्रा बुङो नालाय माने हब्रा हब्रा बुंबा खाथियाव थानाय मानसिफोराबो उखुदा मोनो नालाय गाइस बिनिखाय एसे नम्रयै हामबोलै बुंदों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चेनेलावनो थालांदो नोंसोरो आंनि भिडिअआवनो थालांदो नोंसोरखौथ' माफा माफा देथारला जोबसिगोन आं सयथिनोबो आदारबो होआ माबो होआ नालाय हामख्रं जाला जोब्बाय सयथिनोबो दै होनाया दै आदार होनाया एसे मोदोम जामारबाय नै फिन्दायाव एसे मोदोम जादोंथ' दै आदार होनाया साला गोदाव सोरावनो हाय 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 गगलाय गगनै खेबगोन नायनो हानाय नङा सयथिनोबो सयथिनोबो खिलाजोब्बाय नायलाय बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो बेनिफ्राय लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय हायोबा लोगोफोरनि शेयार खालामनानै होदो थैबावाखै दाउआ थैनो गोसो गैयाना बेसोरा मा जागोलै आरो मोनसे होमानसैबो आङो बेदर साला आया खर' माथा आवलिलांजोब्बाय आयं मेलेमा गलिबाय 100 बिबार बुनानैसो थैदों सयथिनोबो हाब बिदि जायो नामा सोरबा सेस थै गलाजोब्बाय लालालि आयै सयथिनोबो जारला नुदोंना हनै माबायदि अनदों मालाय लोगोखौ एकदम बानायलाङो आं बिनिखायनो नुदों ओइ नाहरलाय हनै दाउखौ नायलाय हनै माबायदि अनदों नायलाय मा जाखो होननानै सयथिनोबो हाय बिदि जायो नालाय सयथिनोबो सेस बे मासेखौबो स्रायनो खेबसेयावनो दब होगारनोसैला सयथिनोबो बे मासेखौ हनै मानसिया जेरै खालामो बिदि खालामथारदों सयथिनोबो बिदि जायो नालाय थोद नायलाय होद थांदो नोङो बेयाव थानांला नङाबा दा नोंखौबो दबसो होगारगोन आंनिया सयथिनोबो जारलासो जागोन नों बेयाव थानांला बेयाव मोजां मानसि गैया मनुस जातिया सब बेदर जाग्रा गोजा थांदो होनदों नङाबा नोंखौबो दबसो होगारगोन आं सला थां थांबाय बेगो दङ बै माबानि सयथिनो माबा नों आखाइ सोखबदों आंहा गिख्रंदों आरो नोंहा आखाइ सोखबना होदों थांदो दे फिसा थांदो मानसिनि उदैयावनो आलो गोजोन थाहैदो नोङो दा हाफोराव थाबाबो एम्फौ एनला अनेक माबा माबि अरनानै नस्थ' खालामो हाफोराव थाबा नोंसोर हासो जालांजोबगोन मानसिनि उदैयाव थाबाला आराम आलो गोजोन एसि रुमाव थाहैनाय बायदि मोनलायगोन नोंसोर बेनिफ्राय गाइसफोर जोंहानि नैबे दाउ सोमनाय माबा खेराहि मोनसेया खोमायानो गैया आरोना बिनि काहानि दं गाइसफोर नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगासिनो दं आरो बिनि खोमाया मानो गैया माने सानसेखालि ओरैबायदि घटना जादों आरोना जोंहा माने दार्लिंआ बेदर जानो लुबैनाय जादोंमोन आरोना बेनिफ्राय आंबो बेदर बायना होफैनो हायासै दाउ जानो लुबैनाय जादोंमोन आरोना बेनिफ्राय दाउ जानो लुबैनाय जानायाव आं बेदर बायना होनो हायैनि जोंहा दार्लिंआ जागासिनो दिनानै उखुम मोदायाव फिउ थाना जलदाव सिरबाय खोमायानो थाल्ला बिनिखायनो बै दिननिफ्रायनो दाउ सोमग्रा बनायबाय आरोना बे केराहिनि काहानिया गुसुङै सुंद'यै बेनोमोनलै गाइस गोदाव सोराव न'आव थानो गोसो जाबाय नामा नोंसोरलाय हा आं हारसिं न'आव बे माबा खामानि मावबाय थानांगौ नामा हा ओरै भाइ साला नुवाखै आं दाउखौनो माबा गोदानो रोङा मोनलायलांबाय आन्दारपेन मानो नांगौ जोंखौलाय मानो नाङा ओरै थाबाय दा खाथियाव थाबाय थानांगौ गिनाय नाङा आंहा ओरैनोबा दाउनि आत्माफोरा खाथि फैगासिनो दाउखौ फुथारबाय दाउनि आत्माफोरा खाथि फैगासिनो गिनायसो मोनलायलांबाय आङो सिनेबाय बायदि मोनदों आङो
सोर बुथारखो दाउनि किडनिखौ दोनो नामा मालाबा दाउ बेमार जाबाला होनो दाउनि किडनिखौ दोनजागोन बायदि मोनदां ओइ सिथा र' लकेल दाउजों सबाय बिमाजों टेंटेले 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 टे एवला एवसि गबा गब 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 लागाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच गाइस बेनिफ्राय हायोबा भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो हायोबा लोगोफोरनि शेयार खालामनानैबो होदो थेंक इउ सो माच